बर'सा जासिगोन नामा जोंनि अनलायनाया? बोरो ओमफ्राय फैसिगोन बायदि मोनबाय आङो। जासिगोन दा? जासिगोन खोमालै। माथो आरोलाय? आं बेनोथ'। आरो जों सानैल'सो दा। आरो जों सानैयालाय बेसेथो बुरजा जानो न'? बेनोथ'। आरो बेखौबा जाजोबबावनोसो हानाय नङा जोङो। दे जेबो नङा, जों सानैजों जाजोबगोन ना माथो। जेन'बा जानो हागोन बायदिसो बुंखायो। सानफ्रोमबो जाबाय थानांगोन माथो होमबा? माथो सानदों होमबालाय? आइखौ लिंहरबासो फैगौमोन नामाथाय आइयाबो? लिंहरबानो जाबाय ना होमबा? लिंहरबाथ' दानो फैखागोन बियो। ओमफ्राय र' दा मा जायो? आरो आइ आफाखौबो थाजानो लुबैदोंमोन आङो जोंजों। जोंनाव फैनायमोनबा। नाथाय बिदिथ' अबाव जाबावनो। दावराव दावसियानो जोबखायाखै ओरैनो। साननांला बेफोरखौ। माथो सानबाय थादों नोंलाय? गोसोखाङोना होमबाबो। जि अनखायोमोन ना आइयाबो। दे जेबो नङा, बिसोर गैयाबाबोथ' आं दंना। होमबाबोथ' ना, दा हजों ज' थानाय मोनबा ना, आइजों आंजों आरो जुरिजों माने जोङो ज'यैनो फिथा सावगौमोन आरोना। एन्थाब सावगौमोन, फिथा सावगौमोन। नाथाय जास्राला बे बोसोराव। बेखौनो गोसोखांबाय दंबावो नामा सोरबा? बाद दे जुरि थुरि बेलाय। नोंना लोगो मोजां माथो। नोंखौ आंनो माबा माबिसो होनना खिन्थादोंमोन माथो। माबा माबि? मा माबा माबि बेलाय? खिन्थालाय मा होनदों बियो? मा होनना खिन्था नोंलाय? नोंखौ सोरांजों माबा माबि होनना खिन्थादोंमोन। नोंलायनो माथो आं थांबा सोरांजों सोरांजों मा? मा सोरांजों? लाइन मारिखुमाबाय थायो होनना खिन्थादोंमोन। आयु, जुरिया बिदि होनना खिन्थादों नोंनो? आकाश माबायनि र'। आयु जुरि, नों आंखौ आंनि फिसायनो एरै एरैसो खिन्थाबावदों हा? आयु आयु, गाज्रि सानबालायखि एसेबांथो गाज्रि साननांगौना सोरबा? जुरि, मानो बिदि नोंलाय? आं सोरांजों लाइन मारिबाय थायो बिदिसो बुंबावदों नोङो? सानदोंबो सानदों, मा मा सानो मा मा मायो, आरो एरनानैसो खिन्थाबावो आरोना नोङो? एसेबांथो बिदि जाबाय नोङो? आं मा सोरांनो बिदि एरना खिन्थायो नामा जुरि? नोंबो जे सिमांखौ लोगो हमबाय थायो दासिमबो। आंथ' खिन्थाफेराखै। मानोबा दाना बेयाव थायै थायैनो मोजांसो मोनग्रा जाबाय आङो। इमान गोसो बायदि थानो मोनो आरो नांगौखिनिखौ गासिबो मोनखायो माथो। आरो सोरां मावसि फुन्दियाबोथ' आं जेखौ बियो बेखौनो होखायो माथो। इमिजों बरसाजों जे थांबाय बिनिफ्राय, बेखौ सोराङा मिथिबा मा जागोन दिनै? बेथ' आंखौसो डाइरेक्ट बुंखागोन माथो। ओरैनो बुंलांखादोंमोन जेबो गन्डगल जानो मोना होनना। ओमफ्राय आं थांनो थिनदों नामा? गावसोरसो थांदों दा, आंथ' थिनाखैना। होमबा आंलाय मानो थिनो? होमबाबोथ' दावरावआ आंनिफ्रायनो जादोंना। सोराङाथ' आंखौ रागा जोंगोनलै। बिदा बिबाजैया बिनिफ्राय थांदों होनना मिथिबा आंखौसो खम रागा जोंगोन बियो। ओरैनोबा जेखौ नांगौ बेखौनो होथारो। सोराङा रागा जोंबा मा जानांगौ दिनै? मा जागोन? दिनै जाखां लोंखां थाबनो उन्दुनानै थागोनलै आङो। एकदम सिरि, एकदम थैनाय बायदि उन्दुनानै थागोन आङो र'। बरसा खोनाबायना? माथो? माथो माने अमा बेदर लायनोसै थुदो जोंहा। बिदिबा आंना सनाया अमा बेदर जानो लुगैलायबाय। आरोथ' मागो जाहैबाय, जायाबा माथो, मालाय बयबो मा खाना जागासिनो। दे होमबालाय। साहा खापसे खापसे लोंनानै ना जोंहा हाथायाव थांदिनि, आरामसे बिनिफ्राय अमा बेदर लाना फैनोसै। दे। ओमफ्रायथ' जोंहा सिथाव ओमफ्राय एन्थाबबो बानायफैनांगौ ना, बानायफैनोसै ओमफ्राय। दे। जों सानैजों फैबाय जेला थानोसै आरो माथो। अमा बेदरखौ लाबोखानोसै, ओमफ्राय फोराननानै आइमोनखौबो खनसे लिंहरनानै जानोसै। दे। गोसोआनो एसेबो गोजोननाय होननायानो गैथारा माथो। सिगां समाव बेसेबां खुसिमोन, नाथाय हरखाबायदि मा जालांखो? मोनसे फिसा मिसआन्डारस्टेन्डिं आरो गासिबो बरबाद। मानिफ्राय मादि जालांखोथाय? दे जेखियानो जादोला, हजों आं थाबाय थाबावोमोनबा बांसिनसो दावराव जाबावगौमोनदां।
फैनायानो मोजां जादों बायदि मोनबाय आङो जुरिया जेखि साना जेखि बुङा मानो सैथोआ सैथोखाना माथो आरो नंमारगौलै नंमारगौ गासिबो नंमारगौ मानसिफोरा दि बुङोमोन ना लोगोआ लोगो थाबाय थाया आंगोआ आंगो थाबाय थाया बेनो जाबाय दिनै सोरनि गोसोआ दि माब्ला मारै सोलायलाङो रावबो बुंस'नो हाया दसेनो सोलायोना गोसोआ जोंहा बेवहायनो थागोनलै बरसाजों आंजों जोंनि फिसा न'ना आंनि फिसा संसार अमा बेदरखौनो लायना फैग्रोनोसै र' ओमफ्राय जोंहा बरसाजों आंजों सिथाव सावफैनोसै जानो हायाबाबो जों सानैजोंनो जाबाय थागोन आरो जाबायानो थागोन फिथा एन्थाब लारु गासिबो आरोना आयौ ओमफ्राय बरसाना दाबो जायाखै आरो आंनानो जाबाय देलायनाया एम' दासो जाबाय बिदिबा नोंना देलायनायफोरा एसेबां गोबाव आरोना ना सिख्लाफोरा नुनानै फसायबावनायनि बिराद देलायथारबाय नामा नोंलाय जाम्बि होनोब्ला नोंलाय नों थाखानानै जायो नामा सोरबा बिदि आंलाय ओरैनोसो होनदों दा ओरैनो होननायखौ बुजिया आरोना नोङो ओमफ्राय नों थांफायाबाबो जासिगौमोनदां आयौ आंखौसो थांफा जानो बाबावबाय आरोना नोङो नङा दा बिदि नङा माथो होनबालाय माथो थांफायाबाबो जागौमोन जाखो ओमफ्रायलाय माने आं लाना फैसिगौमोन आरोना ओइ बरसा आंखौ लांफानो बाबावदों आरोना नोङो आं हले जेबो मानिखाया खिन्थु आं थांफागोन माने थांफाखाथारगोन हाथायाव हारसिं बेवहाय थाया माथोसै आङो जोङो सानैजों लाना फैगोन ना अमा बेदरखौ आंबो थांफानो लुगैदों दे थुदो होमबालाय ओं थुदो होमबालाय आं थांनो लुगैनायाव आंखौ लांफायाबा ना आं मा रागा जोंनो ओंखारखायो दा आच्छा माथो रागा जोंनानैनो आंना देलायखानायासो गासै जाजोब्बाय खोमा गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बरसा एसेखौनो माखौबा मा एसेल' ओमफ्राय थुदो अमा बेदरा दा मोनबोआबा जोंहा जाथारनांगौ ना आयौ जानो लुगैनायफ्राबो माबायदि माथो सानदों होनबालाय थुदो अमा बेदर लायनोसै जोंहाना ओमफ्राय हांनानैबो जागोन बेनिफ्राय जोंहा एवनानैबो जागोन फोराननानैबो दोनगोन ना एसे दे होमबालाय थुदो ओं लेट्स गो अमा बेदर लायनोसै जोंहा बा जुरिबा आं हारसिंनो मालाबानो एसेबां बुरजानो एवखांबाय सावखांबाय आरोना आंजोंलाय सोरथो हाबावगोन जानायावबो जेननायावनो गैखाया आरोथ' जानाय बुस्थुखौ बानायनो आं मालाबाबो बाखाया सयथिबो आंदि बेसेबांबा गोथाव मोनो जानो एसे बुरजायैनो एवबावखानोसै आङो एवनायफोरालाय जाबाय थाखागोन आरो र' एसे साखिग्रोनि आङो बा जुरिबा आंनो एवो आंनो जायो होननायसो जासिगोन माथो नाथाय मा खालामनो जानाय होनबाथाय नुनानै लुबैखायो आङो आसे गोथाव मोनोथाय आङो सिबिंखौथ' एसे नांबावगोन बायदि मोनदों आङो र' एमे सिबिङा एसे लाबबावलाय जोंहा बावदोंसो एमियाथ' बेयाव गैलाना एमियाथ' थांबायना सोरखौबासो गाबज्रिफ्लांदों माथो जुरि आरोबा दिनै नों हारसिं नामा बिदिबा आंखौ बावबाय नामा नोङो नायलाय आं नोंनो मागोनि मा लाबोदों नों जागोन ना जागोनथ' आङो माथो साथा माथा नुलाबायखो आंलाय बुहुद थांनो मा आं एमिखौ गोसोखांदों नामा आयौ नै बिहामजो नों बाहेरायावसो एवबाय होमबा आंथ' आयै बाहेरायावनो मोजां मोननानै बेहायनो एवबाय आङो दे बिहामजो होमबालाय माबाफोर बानायबावनांगौ दं नामा आङोथ' आयै जेबो बानायनांगौ गैला आं बानायजोब्बायना गासिबो नैबेलाय आयै आं एवखांजोब्बाय सावखांजोब्बाय सिथावबो लारुबो एन्थाबबो आयौ हाबाब मालाबानो जाजोब्बाय माथो बेखौनो आंहा दा बानायनोसो नंदोंमोन लायो मालाबानो नोंनो बानायजोबखाबाय माथो ओं आयै ओं आंखौबो बुंबानोथ' जायोमोन ना आइ आंबो एवफागौमोन लायो सावफागौमोन आयौ आयै आं थानायावलाय मानो बेफोरबायदि खस्थ' खालामनांगौ नोंलाय आयै जानाय भिडिअ'लाय माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै गोथावालाय जानाया जाखागोन माथो नों रोंखायोना आइ
बिहामजो हाबेल'सैना दंबावो एसे माबा आयै आङो एन्थाबखौसो एसे बानायबावनो नागिरदोंमोन ए दे लाबो होमबालाय आं बनायनोसै एमि आइखौसो गोसोखांबायहाय आंना नै दानाबा बोरैबा बोरैबिसो गोजानावसो थांगारगारबाय बिसोरो आयै मालाय थांनायखौलाय माथो खालामबावनो थांग्रायानो थांबायबा आरो जोंथ' बुङाखैमोन ना बेनिफ्राय थां होननानै दे आयै सिथावा एवहरदो बिदिबालाय र' आं एसे थाव लायना फैबावनि सानदोंमोन एसेबां मोजां एवगोन दा बिसोरखौ रायखांनानै मोजां खालामासै ना नोङो दा एवबाय था नोङो र' लायना होफैनि आङो जानो लोंनोबो सुखुलायलाङासैहाय आंना आबा आरो बिहामजोखौ गोसोखांनानैनो बिहामजोआथ' एवखाजोब्बायानो नैबे एसेखौ एवना दोनसै आङो इयो बर'सा माथो आरे माथो माने दे लाहरदो ना बेदरा र'ब्रा र' नायग्रोनांगोन ना एसे दे फंबाय बेदरा लांदो गोथाव न'नि खासो लांनायाथ' लांनांगौ आदा बेदरखौनो लांफैखादों जों ए माथो नायबाय थाखो बर'सा लादो ना होमबा सेरथाम सेरब्रैसो लाखादो मा दे अब्ला आदा सुनोसै आङो दे आदा माम्बार हरदो सेरब्रैसो सुखादो दे आयुलै आयु एसेबां बुरजा मानसि सानैयावनो दे होमब्ला सेरब्रै लांमारसै ना ओं आदा ओं नै आं मनाबो दिहुनखाबाय दे सेरब्रैखौनो हरमारदो दे होमबालाय एमु एसेबां बुरजा सोर जानांगौ देनाय मा सोर जानांगौ जाखो दिनै जों सानैजों जागोन आरोलै जानला मानला बिदिनो जोंहा फोराननानैबो जागोन हांनानैबो जागोन ओंख्रिबो जागोन भाजाबो जागोन आरोना जाबायानो थागोन अमा बेदरखौनो आं गियागौ माने जाबाय थागोन आरोखि ना बुंनायफ्राथ' लाजाखाया माथो आदा जाबायना ओमफ्राय बेदरा एसे मोदोमखौ बांसिन हर मेजेमखौबो हर हाराखौबो हर दे मानो होनबा आं मार गोथाव मोनखायो हाराखौ जानो जोंनो एसेबां नाङा बेदरखौ सेरसेल' सुना हर जों सेरब्रैखौनो लांगोन ना मानोलाय सेरसेल' लानांगौ जाखो दिनै जाबाय थागोन ना जोङो दे लांदो फंबाय मागावनो एसेल' जायो नामा सेरब्रैखौनो लांदो आंथ' ना आदा दे हरदो बिनानाव बेदरा नांगौबा फैसाखौ आं हरगोन दे बर'सा लानोसै ना जोंहा बेखौनो जाबाय थागोन ना जोंहा आरोथ' जों हाथायाव फैबाय थायाना बेखौनो दोनबाय थागोन ना जोंहा दे ला होमबालाय दासो जाबाय दा जानो हागोन ना हाया बे नायनि आं अमा बेदर सेरब्रै लाग्रा जादों बे जानो हायो ना हाया नायबानो जाबाय दे आं अमा बेदरखौ जि मोजां जाबाय थागोन आरोथ' आइ आफामोनखौबो लिंहरगोन ना नांगौबा जानो आं फोराननानै दोनगोन ना फोरानगोनथ' आङो बा बर'सा जि बुरजायानो जाबाय माथो एसे जाबायथ' आरोलै ओं ओमफ्राय जाग्रायासो जों सानैल'थार आंनाबो सिथावा जाबायानो माथो नोंबो जि मोजां बानायनो रोंगौ माथो सिथावखौ जाम्बिलाय आं गासिबो रोंजोबखायोना सिथावल' नङा आरेबा होनबाथ' जि मोजाङानो जाबाय बोरो नोंनि एन्थाबखौ जानाय नायनि आं नों सावनायखौ ओं जानो नायदो माबायदि जादों नुनायावथ' गोथावानो नुखादों माथो आरे जानायावबो गोथाव जागोनथ' आं बानायदों जि मोजांनो दे होमबा जानाय नायनि आं बनायदों नालाय आंनो दौगोन ना नोंनो नों जानाय नायलाय जोंहा दे होमबा बिदिबाथ' मोजांसिनबावसो नोंजों दौजानो मोनबा गोथाव जादोंना ना जायाखै ओमफ्राय गोदैफोरा थिगैनो जादोंना बिराद गोथाव जादोंथ' नंगौ दाथ' नों जाबाय नारेंखलनिखौ एबार सिबिंनिखौबो जानाय नायलाय एबार नों जानोब्रा आं दंसै ना मा होनो जायो दे बिदिबाबो गोथाव ना आं बनायनायखौनो माब्रै गोथाव होनो दिनै गोथावालाय बिदिनो गोथाव जासारदों आरोना ओमफ्राय सोर फोरोङा नोंखौ नोंथ' रोङामोन आंखौ ना जुरिया फोरोंदोंमोन ओं जुरियानो फोरोंदोंमोन आंखौ नङाबा आंथ' रोङानोमोन नाथाय नायना बर'सा जाय आंखौ फोरोंदोंमोन दिनै बेनो आंजों गैला आंखौ सैला बियो आं दंना ओं नों दङ आंजों आंनिफ्रायल' गोजानाव दा थां नोंबो मालाबाबो थाङा
ओमफ्राय खोनाबायना नोङो? आङो ना आइ आफानोबो एसे हरगौमोन, नों लांना हैनो नामा? मालाय गावसोरबा बानायखागोन ना, आरोथ' जुरि दंखायो माथो। औ बानायनायाथ' बानायगोन, अब्लाबो जोंनिया आलदा जागोन ना। आरो आंथ' एबारसो फार्स्ट टाइम बानायदों, गोथाव जादा जानो। नों हैनायदो ना बाराबा। दा मा जायो र'। बिसोरथ' आरो फैनाय नङाना, बेखायनो नोंनो हैना फैबा मोजां जाबायमोन, आं मोजां मोनगौमोन। देलै दे, मा जायो र' नायगोन आं दा। ओं जोंहा ना बथलाव सोयै दोनसै न', साहाजों फुङावबो जागोन, बेलासियावबो जागोन बेखौनो। आरोथ' आलासि फैबाबो होनो हाबाय न', फट करिनो मेथाइफोर जाग्रा गैयाबा। गावनो जासुलिखा, रायजोयैनो जोबखागोन माथो। एसेबांबो जासुलि नंद्राया दे, आं दोनगोन आरोलै। मामलेट बायदिसो नुलायलांबाय आङो। खामबा मोजां जाया, खामहोनाङा। ओं खामखायाखै दे, आं मोजाङैनो बानायखादों। जोंहा सानैजोंनो मागो बानायनोसै ने? माथो आरो जों सानैबो बाव, जोंलाय दा साथाम ना। नुनानैथ' माला नुबावनांगौ जाखो। जादो रोंबासोमोन दा, दानो लाबोनो हाबायमोन। इयो बरसा, अबेनिफ्राय लाबोखो नोंलाय बेखौलाय? लाबोबाय आरोलै। दे बिदिबालाय, ओमफ्राय जोंजों आइ आफामोनबो थाफानाय मोनबा, जुरि सोरांमोनबो थाफानाय मोनबा। जेबो नंला दाबो। बेनोथ' माथो खालामबावनो आरो गैयिखौलाय। ओमफ्राय बरसा, दे थाब लगायदो अरा, आं गोजांनायसो मोनबाय माबा। र' लगायनि। मोजां लगाय दे। इयो बरसा, एसे मानसिया साइड जादो, नङाबा दा खामलांखागोन ना बियो मालाय। गासिबो दंनाय मोनबा बिराद इन्ट्रेस्ट जागौमोन। आंथ' आरो। ओमफ्रायथ' ना आं बिदिबा मा खालामनो गोसो जायो मिथिगौ ना? बिदिनो माबा माबि गेमफोर गेलेलाबायनो गोसो जायो आङो, गथ' गोरलै बायदि। जेरै अन्ताक्षरी आरोना बेफोरबायदि। आच्छा। अराबो माबा बारासिनसो जाबाय, एसे गाबज्रिबावनांसिगोनसो। आंहा मोजांसो मोनदों आरो। नोंनालाय बिदिनोसै आरो, माथो होनबावनो। बरसा, दिनै आंखौ भिडिअ खालामना दोननाय, देनां जोंहा आबा आरो मामिनि देखायनो। नंगौना? औ माथो, ओरैनो भिडिअ खालामना दोनगोन आरोलै, देनां ना बेनो देखायगोन आङो। जाबाय दाना, मोजाङै खेबखा जोंखौ। देलै दे, मोजां खेबगोन आं। र' एसे स्टाइलनि थानो आङो। माबा मोनसे बुंनि ना, नङाबा माथो जागोन ना भिडिअ खालामनायनि। माय डियार, फैनो गोनां आलासि, आंनि आबा सना। हेपि मागो दमासि, बेखौ मेम'रि हिसाबै दोनबाय आबा, देनां नोंनो देखायनो। ओमफ्राय नोंलाय फैला नामा बरसा, फैदो, नोंखौबो नुनांगोन ना। आबा सना, नैबेनो नोंना नोमफाया। दा नोंसो माला फैयो?